खुलुमबाय इनसाइडनि बर'आव आं मिथु बर'। शुक्रबारनि मोनाबिलियाव चिरां जिल्लानि रुनिकाटा बाजाराव गंसे दखाना अर खामनानै सेवहांगार जायो। मोनाबिलि 9:30 रिंगासो समाव जानाय बे अर खामनायजों रुनिकाटानि थागिबि कपेन बसुमतारी आरो स्वर्ण बसुमतारीनि गंसे हटेल न'आ खामनानै गासैबो सिलिंखार जायो। जाथायथिलियाव हरनि समावनो पुलिस बिफाननिफ्राय सफैनायजों लोगोसे फायार ब्रिगेडनिफ्राय फैनानै अरखौ खोमोरनो हादोंब्लाबो न'जों लोगोसे दखाननि गासैबो मुवा बेसादफोरा खामनानै सिलिंखार जायो होनना दखाननि बिगोमा कपेन बसुमतारीया ओरैबादि बुङो। बे घटनाया हरनि 9:25 जादों। माने आं बे दखानाव हर थायोमोन। थांनाय हराव आं न'आव उसुबिदाखाय आं न'आव थाहैदोंमोन। बेनिफ्राय बे घटनाखौ सोर मा खालामलांखो बेखौ मिथिनो हायाखिसै। आरो जोंना गेस सिलिन्डार दंमोन, बे गेस सिलिन्डाराबो हरैसोमोन। खामनाया ओरै खोला साइडनिफ्रायसो खामलांदों। बेनि उनाव थानानिफ्राय आइसि सारा फैनानै बिसोर बादा होनायलाय बेनि उनावसो थानानि आइसि सार सफैनायनि उनावसो गेसआ बेफोरनो हादों। दाथ' ओरैनो कालि फुजा ओरैनो बमाफोर गावलायो बेफोरजोंसो माबा दा मोनसे जादों। बेखौबो जोंथ' आं दखान बिगोमा हिसाबै आं जेबो बुंनो हानाय नंला। आंबो न'आवसो दंहैयोमोन। बेनिफ्राय सासे मानसियासो दखान खामबाय होननानै आंखौ लिंहैनायाव आं न'निफ्राय फैनो हादों। गेसफोरा ओरैनो लिकफोर बायदि गेसआ जेबो लिक गैया। आरो मैयानि दिनाव कास्टमार गैयै हिसाबै बननि अरबो जरायनाय जायाखै आरो गेसबो जलायनाय जायाखै। ओमफ्राय ओरैनो बेसेबां गोबाव खामो? बे खामनाया मथा मथि 10:30सिमसोआव जोबहैदों। हारसिंनो जोबदोंना सोरबाफोर? मा होनो गारिखौ मा होनोमोनलाय? फायार ब्रिगेड। बे गारि फैनानै बेखौ लोगो मोनफैनो मोनदों। मोनाजों मोना फायार ब्रिगेड फैदों? औ, फायार ब्रिगेड फैदों। ओमफ्राय मोनायाव पुलिस प्रसासननि मानसिफोर दङ, फैदों। बिसोरो मा खोथा होलांदों? बिसोरो बुंदों मिडिया फैगोन, मिडिया फैनानै खालामबा बेनिफ्राय थानायाव हाबनो थिनदों। दा मा लुबैयो नोंलाय? आंनि लुबैनायाव दा जेसेबांनाखि माबा दाथ' अनेक थांबाय दंस' जाजोब्बाय। डाइनिं सियार गासिबो, थोरसि लथा थौ गासिबो खामफालांजोब्बाय। मा मा फाननाय जायोमोन बेहायलाय? आं बाव एखमबा साहा फानो, फुंनि टाइमाव साहा फानो, बेनिफ्राय हटेल होयो आं। बेजोंनो सोलियोमोन? बेजोंनो आंनो न'खर सोलियोमोन। आरो बेजोंनो आङो कलेज फरायनायबो फिसा फोरोंबाय, सानै फिसाजो। साबेसे दं गासै? आंनि गथ'आ गासै 3, सासे क्लास 8आव फरायो। सासेया जाहैबाय क'क्राझार मा होनो गभर्नमेन्ट कलेजाव देग्लाय BA फरायगासिनो।